स्ट्रेक जाबाय लोगोफोर ओमफ्राय आंबो स्ट्रेक लानो नागिरदोंमोन ओमफ्राय हेलो लोगोफोर वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल ओमफ्राय दिनै जोङो थांनो नागिरदों जाहैबाय बिउटी पार्लाराव फार्स्ट टाइम बिउटी पार्लाराव जों खानाय स्ट्रेक खालामहैनो नागिरदों सोनियाजों आंजों जों भिडिअ बानाया जा गोबावसैमोन ओमफ्राय दिनै थांनो नागिरदों भिडिअ बानायनो मैया हरदोंमोन शर्ट मुभि ओमफ्राय दिनै खालामसै भिडिअखौ मानो खालामनो मोनाखै खामानि जादोंमोन जोंना ओंखायनो ओमफ्राय बाहाय माइखौबो गासिबो मेसिनजों हाजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ खालामनो हायाखै जोंना खामानि जादोंमोन ओंखायनो थ' लेट्स गो नोंथांमोना नायबाय थादो जोंनि खानाय स्ट्रेक बोजानायखौ ओमफ्राय खानाय स्ट्रेक बोजाबा आंखौ माबायदि नुयो नोंथांमोना नायदो थ' लेट्स गो नै माइखौ हाजोब्बाय मेसिनथिंजाय आखाइजों हाया बिसिनिथिंजाय गासैयावबो मेसिनजों हाजोबो लोगोफोर सफैबाय बिउटी पार्लाराव ओमफ्राय सानैबो खानाय स्ट्रेक खालामगोन माबायदि नुयो नायनोसै लेट्स गो नै सफैबाय फाइनालि बेनो जाहैबाय मेकआप खालामगोन ओमफ्राय बेबायदिबो खालामो नै खानायखौ फाइनालि जों हाबबाय सिङाव नै सिङाव माबायदि नै खानाय स्टाइलबो दंजोबो अबे स्टाइलखौ नांगौ ओमफ्राय मा साइजखौ लानो बाबा चइस खालामगोन नै डिजाइना ओमफ्राय आंबो बेबायदि खालामनो नागिरदों नैबेबा फार्स्ट गैया होमबा आखाइ हमलायलायनाया बेबायदि सिमोन सानदियानो खानाया एबाराव हास'सिगोन एबाराव सिनजासिगोन सानदिया जा गोलाव खानायखौनो सानदियानिखौ हास'सिगोन खानायखौ नुजोबाखैसो थांलाय र' लोगोफोर जा गोलाव खानायखौ सिनसिगोन सानदिया Stop lang idol. Kan stay la. Oh, hindi. Ito. 자, 그저 가버려 만지고. 또 웃다 했대. Straight sampai
Adra tara baru sini. आंना खानाया लोगोफोर नोगोद थांबाय जा गोलावमोन खानाया ओमफ्राय नैबे थांदों आंना खानाया जा गबाय लोगोफोर जा सिनबाय आंना खानाया गोलावथारमोन गैला नै एबाराव सनियाखौ बानायसिगोन लोगोफोर आंना बानायनाया जाजोबासै मानो होनबा कारेन्ट थांबाय ओंखायनो दसे थानो थिनदों ओमफ्राय बेनिखौ बानायनोसै बेना खानाया बांद्राय गैया बेना थाब थाब जागोन खानगासिनो सनिया सेट ಮಾಡಬೇಕಾಗುತ್ತೆ ಚೆನ್ನಾಗೈತೆ लोगोफोर आंना खानाया नोगोद फिसा जाबाय गोलावमोन गोलावखौ सिनबाय आं नै इसिमल' जाबाय जानजिसेमोन ओमफ्राय इसिम जाबाय ओमफ्राय दा कारेन्ट गैथ'आ दा कारेन्ट फैबा बानायबावगोन स्ट्रेक जाबाय लोगोफोर ओमफ्राय आंबो स्ट्रेक लानो नागिरदोंमोन ओमफ्राय आं कंक्रि लाबाय लोगोफोर ఇది పేడ ఎలి బని ఫోటో తోసి ఈ ఫోటో పేడ आंनि कंक्रि जाबाय लोगोफोर बिदिबा नुयो थ' लोगोफोर बेखिनिमोन भिडिअआ जोंना ओमफ्राय जोंना आंना खानाया जा फिसा जाबाय लोगोफोर जा गोलावमोन दा बेखिनिमोन भिडिअआ जोंनि खानाय सिननायखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो थ' एसेनोसै भिडिअआ बाय लोगोफोर जा मोनाबाय सानाव साइज नुगौमोन ओमफ्राय मोनायाव जों दा बानायफैदों बेलासि जाजोब्बाय खामानि मावनानैसो फैदों जोङो थ' बाय लोगोफोर